Saya tak tahu lagi tidak. Ada orang sini. Lagi sampai dah. Kim sih pilih nama. Kim sekarang ni. Oh pilih lagi macam ni. Malam ni. Tapi dah malam ni. Terus apa kan?
हिन्जाव गोदान जिरायफानो मोना ना मोनदों गोसोखौबो बोरैबा मोनदों दे आं माने समसिया खनदों नालाय फैहांबाय नालाय एसे बोरैबा मोनदों मोनफादों आरो हिन्जाव गोदान गोसा होनब्रा एसे सम मोनफैहांबाय नालाय आंबो दुखु मोनहांदों एसे दे नोंनि समाबो सफैगासिनो दंथ' हाबा जानो सम जाबायना बेबो वीडियो लादों वीडियो ये है गुटका मास्टर जो भी लोग आप लोग देखते रहे गुटका मास्टर ऑफिशियल के देखो ना ये कौन है ये गुरु माया है मेरा बहन है सूर्य बेरल बेरल है ये बेरल Julie